खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों दिनै गोबाव सम निया केस नांनानै थानाय सा 11 बारग' एनडिएफबिफोरा मुसलपुर डिस्ट्रिक्ट कर्टनिफ्राय बेल मोननायनि आसा दङ होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथांमोना गबर्धना पुलिस स्टेसनाव केस नांनानै जोबथेसालियाव थानांदोंमोन। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों साथाम बर'नि गोख्रों दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननि गोदानै लुफुंजानाय मुसुखा बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी आरो सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि गोसोखांथियाव गोदानै लुजानाय गथ'सा पार्कखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै रौतायाव बेखेवनानै होबाय। बिटिआरनि रिमट कन्ट्रलआ बर'फोरनि आखायाव गैलिया दा बेयो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मानि आखायावसो दङ होनना फोरमायथिदों गौरब गगैआ। बिजेपिआ बिपिएफखौ लोरबां खालामथारबाय आरो बिजेपिआ इउपिपिएलखौ सेक्रिफाइस खालामहोदों गावसोरनि स्वार्थनि थाखाय होनना गोख्रों रावजों बुंथिदों गौरब गगैआ। तरुण गगैनि समाव बिटिसिनि रिमट कन्ट्रलआ बर'फोरनि आखायावनो दङमोन नाथाय दा रिमट कन्ट्रलआ गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मानि आखायावसो दङ होनना फोरमायथिदों गौरब गगैआ। बिपिएफ इउपिपिएल गासैबो हिमन्त बिश्व शर्मानि सेराव हान्थु खेरायनांदों नाथाय जोंनि कंग्रेस सोरखारा थायोब्ला ओनसोलारि राजखान्थि हान्जाया गोख्रों जायो मानोना जों ओनसोलनि राजखान्थि हान्जानि मोनदांथिखौ जों बुजियो होनना फोरमायथिदों एपिएससिनि आफादगिरि गौरब गगै बिथाङा। बरपेटा जिल्लानि पातिलादहा पानबारि लामानि सुलियाखातायाव आबगारि बिफाननि गनायथिजों फसंजानाय गंसे वाइन शप जौनि गलाखौ बन्द खालामनांगौनि दाबि खालामदों ओनसोलनि थागिबिफोरा। खौरां मोननाय बायदिब्ला जौ गलानि साखाथियाव गोबां फरायसालि आरो थानसालिफोर दं जायनि जाउनाव ओनसोलनि आबहावाया गुबुंले जादों होनना फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफोरा। ओनसोलनि थागिबिफोरा अजद होनाय बायदिब्ला बेबायदि वाइन शप जौनि गला होनायनि जाउनाव ओनसोलाव गोबां जेंना सोमजिदों। दा ससियेल रिफर्म कमिटि मुंनि मोनसे आफादनि दैदेननायाव ओनसोलनि थागिबिफोरा जौनि गलाखौ बन्द खालामनो थाखाय दाबि खालामनानै जिल्ला कमिसनारनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। मेघालयनि इस्ट खासि हिलनि पुलिस बिफाना साब्रै सिखाव खावनाय दुथांफोरखौ हमदों होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे साब्रै दुथांनिफ्राय नोगोद 50,000 रांजों लोगोसे गंसे आइफन 13 मबाइलखौ पुलिस बिफाना जब्द खालामो होनना मिथिनो मोनदों। स्टेट लिभेल रिक्रुटमेन्ट कमिसनजों खुंजानाय ग्रेड 4 आनजादआव उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरनि इन्टारभिउनि अक्ट'खौ एसएलआरसीआ माखासे जिल्लाफोरनि थासारिखौ नोजोर बोनानै मोनसे फोसावथाय फोसावदों। डिमा हासाव आरो बराक सेरफांनि ग्रेड 4 आनजादआव उथ्रिसारनाय बिनायसाफोरनि इन्टारभिउनि अक्ट'खौ गोबां अखा हानायनि जाउनाव हा गिसिखानायनि थाखाय ग्रेड 4 आनजादनि इन्टारभिउखौ दोनथ'नाय जाबाय होनना फोसावदों स्टेट लिभेल रिक्रुटमेन्ट कमिसनआ। हानि जेंनाखौ लानानै सावरायनायखौ गोजोननाय फोरमायथिदों सिसि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि मोन 26 हारि माहारिफोरनि हानि जेंनाखौ लानानै मोन 26 हारिनि माहारियारि आफादफोरखौ लानानै बिसोरनि हानि जेंनानि सुस्रांथायनि सायाव सावरायनायखौ गोजोननाय
फोरमायथिदों CCBTRनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा खौरां मेलनि गेजेरजों। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन नोंथांमोना। रादाबखौ जोबजासिम खोनासंबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।